हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय स्टुडेन्टफोरनि थाखाय जागोन बे जाहैबाय एसे बर'जों लिरनाय एसे दा बेयाव सानैसो स्टुडेन्टआ बुंहरनायखाय नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोदों बाहाय नुनाय जादों बे एसेनि साबजेक्टआनो जाहैबाय माबे मिथिंगायारि सम्पद आरो मिथिंगायारि सम्पदनि सायाव एसे 10 मार्क्ससोनि जानाय नट्स टाइप जुदि लिरनो थिनहरदोंमोन बेखायनो नोंथांमोननि थाखाय बेखौ लाबोदों आरो शेयार खालामना होदों जाहाथे बिसोर सानैनि अनगायैबो गुबुनफ्राबो जाहाथे मोनथिनो हानाय जायो आरो गोनांथि जादोंबा लानो हानाय जायो बेनि थाखाय नोंथांमोनजों बेखौ भिडिअ हिसाबै शेयार खालामबाय आरो बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन पिडिएफ फाइल नोंथांमोननि थाखाय एभेलेबल दङ डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेजों थांनानै नायनानै डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन आरो इन फिउचार नोंथांमोनाबो जुदि उनावहाय नांहैगोनबा बाहायनो हानाय जागोन लोगोसे बेयावहाय बेखौ एग्जामाव नट्स हिसाबै लिरनायनिल' नङा बियो बेयाव सोरबाया बबेबा मोनसेयाव बे आयदानि सायाव जुदि स्पिच मालाबा लाखिनो गोनां दंबा बेनि थाखायबो बियो जागोन बे आयदानि सायाव मालाबा डिबेट जागोन बेनि थाखायबो लानो गोनां जागोन बे आयदानि सायाव जायखिजाया माबा मोनसे लिरनो थिनगोन बेनि थाखाय जाहैगोन दा बेखायनो नोंथांमोना बेखौ फिउचाराव बाहायनो थाखायबो लानो हानाय जागोन आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय क्लास 7निफ्राय क्लास 10 सिम बियो माने खामानियाव होगोन दा बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे बेखौ शेयार खालामफानाय जादों आरो बेनि अनगायैबो नोंथांमोनहा गुबुन गुबुन भिडिअफोरखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन दा नट्सआ बेबादि मोननैसो फिसा स्पेलिंआव थालाङोबो जानो हागौ बेखौ नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन बाथ्राखौ फरायनानै हमनो हागोन आरो सिनायाबाबो एसे एनैखौ हमनो हागोन नाथाय स्पस्ट सिनायै पिडिएफ फाइलाव बेयाव भिडिअ हिसाबै एसे मोले नुदों नाथाय पिडिएफ फाइलखौबा क्लियारलि नुजोबगोन जेरैहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों गिदिर गिदिर आखरजों रग'यैनो दा बेखौ नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन दानिया बेनि अनगायैबो क्लास वाइज क्लास 6निफ्राय 7 10 सिमहालागै माखासे आयदानि मोननैसो क्लास लानाय दङ एबा माखासे साबजेक्टफोरनि सायाव क्लास लालांनाय दङ बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन पिडिएफ फाइल मोनगोन माखासे नट्सफोरखौबो ओंखायनो जायफ्रा क्लासाव फरायगासिनो दङ स्टुडेन्टफोर नोंथांमोना लानो हानाय जागोन आरो जायफ्रा फरायनाय गैला नोंथांमोना शेयार खालामना होनो हागोन गुबुनफोरनिखौ हेल्प खालामनो थाखाय बेखिनि गुबुन गुबुन भिडिअफोरनि थाखाय नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायनो हानाय जागोन गावबा गावनि गोसोबादि बबेखौ नायनो बेखौ नोंथांमोनहा दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।